खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। एक्शन मदआव डीजीपी जीपी सिंह घुस लाग्रा पुलिसफोरखौ सासेनि उनाव सासे डिसमिस। बरजार उरां गाथोनाव गिख्रंथाव जाथाय खुनुरुखुमै जिउ रैखा सानै मन्त्रि। गुवाहाटीआव लेङाइ हादरगिरि जगदीप धनखर। मरिगावआव सानै साइबार क्रिमिनेल हमजादों। गसाइगावआव आदिवासी माहारिया गोख्रों खुद्रिसारदों। BPFआ डेलिमिटेशन ड्राफ्टखौ लानानै राजखान्थि गेलेदों बुंदों जिरन बसुमतारी। साफरनि 14 नं राजा लामायाव बास जाब्रथाय सा 40 जोखोम। धुबुरीआव रेन्जारजों लोगोसे साब्रै हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एक्शन मदआव डीजीपी जीपी सिंह। डीजीपी जीपी सिंहआ गोख्रों राहा लानानै घुस लाग्रा पुलिस अफिसारफोरखौ सानफ्रोमबो सासेनि उनाव सासे डिसमिस खालामदों। बे खेबाव डीजीपीआ मियासान आली मुंनि पुलिसनि साख्रिखौ डिसमिस खालामदों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि नायक एबा इउपि मियासान आलीखौ थांनाय 2022 मायथाइनि 28 सेप्तेम्बर खालि घुस लाफुनाय समावनो गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ हमनो हादोंमोन आरो दिनै जीपी सिंहआ टुइटाराव टुइट खालामनानै मियासान आलीनि साख्रिखौ डिसमिस खालामबाय होननानै फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोनदि मियासान आलीनि सिगां थांनाय 28 जुन खालि नलबारि जिल्लानि कग्राफार थानानि असि बिमान रय, 2 जुलाइ खालि एसआइ निपु कलिता आरो 3 जुलाइ खालि कनस्टेबल सरस्वती हासनुरमोननि साख्रिखौ डिसमिस खालामनानै होदों डीजीपी जीपी सिंहआ। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि माखासे अफिसारफोरा घुस लानाय आरो केस फोजोबनायनि मुङाव रां दाबिनाय बायदि खौरांफोर ओंखारबाय थानाय समावनो डीजीपी जीपी सिंहआ गोख्रों राहा लानानै घुस लाग्रा पुलिस अफिसारफोरनि साख्रिखौ दानना होनाया जोबोरैनो गोजोनथाव जादों आरो डीजीपीनि बे जारिमिनारि हाबाखौ सरासनस्रा रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। गुवाहाटीनि लोकप्रिय गभर्नर बरद'लेण्ड इन्टारनेशनेल उरां गाथोनाव गिख्रंथाव जाथाय खुनुरुखुमै जिउ रैखा आसामनि सानै केबिनेट मन्थ्रिया। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय डिब्रुगड़ फारसे रावना होनो गोनां उराङा हरखाब इन्जिनाव जेंना नुजादों। डिब्रुगड़आव रावना होनो गोनां इन्डिग' उराङाव दावबायारि महरै दंमोन आसामनि सानै केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दास आरो बिमल बरा। डिब्रुगड़आव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो थांगासिनो दङमोन रन्जित कुमार दास आरो बिमल बरामोनहा। नाथाय बरजार उरां गाथोनाव टेक अफ खालामनायनि सिगांनो इन्जिनाव जेंना नुजायो। उराङा रानवेयाव थानाय समावनो बे जेंनाखौ हमनानै मोनदों। बबेखानि आसामाव दिनै मोनसे गिख्रंथाव उरां जाब्रथाय जानायनिफ्राय रैखा मोनदों आरो आसामनि सानै केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दास आरो बिमल बरायाबो बे गिख्रंथाव जाब्रथायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोनदों होननानै सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीआव दावबायफैदों लेङाइ हादरगिरि जगदीप धनखर। गुवाहाटी IITनि मोननै हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुवाहाटीआव फैदों लेङाइ हादरगिरि जगदीप धनखर। दिनै फुङाव उरांजों फैनानै गुवाहाटी बरजाराव ओंखारफैदों लेङाइ हादरगिरिया। रायजो बेंगिरि गुलाब चांद काटारिया, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, MP कुइन उजा, मन्थ्रि अतुल बरा, BJPनि रायजोआरि आफादगिरि भवेश कलिता, गुवाहाटीनि मेयर मृगन शरनिया मोनहा दिनै उरां गाथोनाव लेङाइ हादरगिरिखौ बरायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरा उरां गाथोननिफ्राय थोंजोङै कामाख्या थानसालि दर्शन खालामनानै बिमा कामाख्यानि बोर लायो। मख'नो गोनांदि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरा दिनै गुवाहाटी IITनि 25थि कनभकेसनाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। बेनि अनगायैबो गुवाहाटी IITनि फरायसाफोरजों लोगोसेबो मोनसे जर'खा मेलाव बाहागो लागोन होननानै मिथिनो हादों।
मरिगाव पुलिसनि मोनसे जाफुंसार अपारेशन मरिगाव पुलिसा गोख्रों सनदाननानै सानै साइबार क्रिमिनेलखौ हमनो हादों। समबारखालि हराव स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनाव मरिगाव पुलिसा बुवालगुरि गामियाव अपारेशन खालामनानै सानै साइबार क्रिमिनेलखौ हमनो हादों। मरिगाव पुलिसा हमनो हानाय सानै साइबार क्रिमिनेलखौ टिटाटलानि बाबुल इस्लाम आरो कसारिबारिनि रुबुल उद्दिन होनानै सिनायथिनो हादों। बबेखानि मरिगाव पुलिसा सानै साइबार क्रिमिनेलनिफ्राय गं 167 सिम कार्ड, गं 6 एटीएम कार्ड आरो गांब्रै बेंक पासबुक, गंथाम आधार कार्ड आरो गंब्रै भटार आइडि कार्डफोरखौबो पुलिसा जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हारापुटा गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै फुंनि 8 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम 3 घन्टा धरना हाबाफारि लायो दुलाराय सावथाल फरायसा आफाद आसु आरो आसामनि दैदेननायाव 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबखौ गासै दतमा, बावखुंग्रि, पर्बतजरा आरो गसाइगाव मोनब्रै बाहागोआव बोखावनायखौ लानानै दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डिलिमिटेशननि ड्राफ्ट ओंखारनायखौ गनायनानै लानो हानाय नङा होननानै गोख्रों सोमावसारदों आदिबासि माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरा। आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै बिसायख'थि आयग हाय हाय, आसाम सरकार हाय हाय, 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबखौ बोखावहोनो हानाय नङा बायदि स्लगानजों गोबां रोजा रोजा सुबुंनि होस्रि गावनायजों अखोरां गोमसारहोयो। मख'नो गोनांदि फैबाय थानाय समाव जुदि सावथाल आदिबासिनि दाबिखौ गनायनानै लायाब्ला गोब्राब आन्दोलन खालामनाय जागोन होननानै हुमखि होदों दुलाराय सावथाल फरायसा आफादनि आफादगिरि रिमान सरेना। दिनै गसाइगाव नोगोरनि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि मावख'आव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फोसावजानाय डेलिमिटेशन ड्राफ्टखौ लानानै जयै सावरायलायदों आरो बिटिसिनि सिङाव गासै मोन 15 बिधानसभा बियाब मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि रिजार्भ खालामनायनि थाखायबो हादरनि बिसायख'थि आयगनिसिम गोजोननाय फोरमायहरदों इउपिपिएलआ। गुबुन फारसे बिटिसिनि सिङाव थानाय माखासे बिधानसभा बियाबफोरखौ लाफानानै दरं लकसभा बियाब दानो थांखि लानायखौ बोखांनानै लाफिननानै बिटिसिआव उदालगुरि लकसभा बियाब दानो आरो बेखौ एसटि रिजार्भ खालामनानै होनो थाखाय भारत हादरनि बिसायख'थि आयगखौ खावलायहरदों। बेनि बागै गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव डेलिमिटेशन एबा बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ लानानै बिपिएफ दोलोआ राजखान्थि गेलेगासिनो दं होननानै अजद होदों। लोगोसे थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाया डेलिमिटेशननि ड्राफ्टखौ लानानै गोजोननाय गैयामोनब्ला मानो मेम'रेन्डाम होनायखौ बोखांनानै लाफिनदों होननानैबो जिरन बसुमतारिया सोंथि सोंदों। आफां आसामनि धुबुरी जिल्लायाव लामा जाब्रबथाय जादों। मंगलबारनि फुङाव धुबुरी जिल्लानि साहर 19 नं राजा लामाजों खारबाय थानाय गंसे आल्ट्रा बासआ गाव हारसिङैनो गाव जिंनि फांसे बिफाङाव सौदावहैनानै बेलथायो। जाहोनाव गासै 40 हान्थियारिफ्रा जोखोम जायो। जायफोरा एफा एनैल' जोखोम जादों बिसोरखौ साहरनि प्राइमारि हेल्थ सेन्टाराव देहानि फाहामथाय होनाय जायो। नाथाय जायफोरा बांद्राय सिरियास जोखोम जादोंमोन बिसोरखौ बङाइगाव सिभिल हस्पिटालाव रिफार खालामबाय होननानै मिथिहोदों। जाथायखौ खोनानाय लोगो लोगोनो सापर थानानि पुलिसा गोख्रैयैनो जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरहोयो। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बरपेटानिफ्राय धुबुरी फारसे थांनाय AS25BC 1860 नम्बरनि गंसे आल्ट्रा बासनि ड्राइभारा बासखौ बांद्राय गोख्रैथिजों सालायदोंमोन, जायनि जाहोनाव गावनो गाव हारसिङैनो बे जाब्रबथाया जानो मोनदों। अब्लाबो नाथाय आबुं नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। धुबुरी फरेस्ट रेन्जनि रेन्जार मुशाराफ हुसैनखौ धुबुरी सदर थानानि पुलिसा जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामदों। बेजों लोगोसे 4 फरेस्ट गार्ड फारियै आयुब खान, सुलेमान आली अजा, मन्जिल हक आरो रेजाउल हक मोनखौबो पुलिसा खादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रेन्जार मुशाराफ हुसैना गंफ्रोमबो बाला अन्थाइ रोगाग्रा ट्रेक्टरनिफ्राय सप्तायाव 5,000 निफ्राय 15,000 रांसिम धोन दाबिबोबाय थानानै ट्रेक्टरजों बाला अन्थाइ रोगाग्राफोरखौ जोबोद खस्थ' होबोबाय थादोंमोन। बेनिखायनो धुबुरी जिल्ला ट्रेक्टर एसोसिएशना धुबुरी जिल्लानि डिसि आरो एसपिनो अजद होग्रोनायनि उनाव धुबुरी सदर थानायाव बिसोर 7नि हेंथायै एफआइआर होदोंमोन।
पुलिसा इन्डियान पेनेल क'डनि धारा 341, 384, 506, 34 नि जोहै केसखौ रेजिस्टार खालामनानै रेन्जार मुसाराफ हुसेनजों लोगोसे बेनि सिङाव थानाय फरेस्ट गार्डफोरखौबो एरेस्ट खालामदों। बे बिथिङाव मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बुंदों दि नायबिजिरनायनि उनाव बैसोर हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सायाव दाय जाबसिननाया थार फोरमान जायोब्ला सोरखारा थोजासे राहा लागोन बिसोरनि हेंथायै। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।